बुंखादोंमोन आदा थगाय होननानै मेहेर मा सानदों जानो हानिमोन थैगोन ना बे बबेबा दंलाय आङो फरायखानोसै आङो गैया नांलासो जाबाय नामा गारिलाय नों जाबा दा डाइरेक्ट थौकेबास नोंसोरो नों साला हाथरखि नों बेखायसो फैदोंमोन नोङो नाथाय मा जाखो नों मानि एसे रागा ए बेबायदिसो होनबावदों ने एसे मोजां नोंखौ लांनो फैदोंमोन आङो नाथाय नोंसोर बेबायदिसो फाव फानदायदों माथो हो डाबल गेम आदा डाबल गेम नोंखौ बेबायदि बुंबा जाम्बासो होननांगौ ना मा होननांगौ जाखो मेहेर बुंब्रा जाम्बा आं जाम्बाखायनोथ' थगायदों नोंसोर आंखौ नाथाय जोंलाय माथो अयगोन नोंखौ मेहेर ओइ जेबो बुंना नोंथ' नों बेबायदि डाइरेक्ट रागा जोंफैबा जागोन नामा खोथाखौ मोजां मोनथिया मायानो आथ' बेबायदि मोजां खालामासैलै नोङो बोरैबा हाथरखिया माबा जानांगौमोनबा माबा जानांगौमोनबा मा दुखु मोनगौमोन आदा एकदम गोसोआ हार्ट जागौमोन नामा दुखु मोनगौमोन नोंसोर बेयावहाय सिरि सिखावै लोगो हमफैलायदों राइट बेबि आरे मा बुंलाबायखो नों मा हावसाव जालाबायखो नों गावनो मोनथिदों ना मोनथियाखै मा बुंलाबायदों नोङो मोनथिनो मा दंबावोरा हो मोनथिनो मा दंबावो आया मेरा मा सानखो होमबा जेन'बा आंखौसो हाथरखिखौ दोनखुमादों सानखो ना माखो बेलाय बा एक्टिंआथ' मोजां खालामलै नोंसोरो बा बिराद मोजांथ' ओइ मेहेर नों माबा जानला माला सानबायलै नै आंसो जानला माला सानबावबायनो आरे नों जेरैबायदि सानफैदों बेबायदि जेबोआनो नङाबा बे खोमायाथ' बेंगासोना आङो बेंगासो आरो बे मेगनाबो खानासोना नंखागौबा नों खाना आरो बेंगा जाबाय नों बुंबानो जाथारगोन नामा मेहेर नंथारै बाथ्रायानो नों नोंनि आदाजों आंखौ सन्देह खालामदो लाजिनो मोनासै मेहेर बेबायदि बुंलाबायनो बा बेबि बा नुबाय हौवा हिनजाव सानैजों माबायदि लोगो जालायथारदों ओइ फाल्टु एसेबां बेबायदि साननो नोंखौ सानदोंमोन आं मोजां गोसोसो फैदों खोमा होननानै नाथाय नोङो बेबायदिसो इल्जाम लागायनो फैबाय जोंखौ आरे नोंबोथ' लांफैनो फैखादोंना मेहेर अब्ला औ आं लांफैनो फैदों नाथाय नों मानो आंनो खिन्थाहरनो हादिया होमबा नों मानो आंखौ खिन्थाहरनो हादिया ना मोदायसो सानखो आंखौलाय हो बेखायनो गिदों जानला मोनला खोथा बुंखो नोङो आं खिन्थाहराखैबा माथो नोंनो नायलाय जायगायावनो थगायबावो माथो नोङो थोस नोंबो मा खोथा बुंखो मेहेर आं खिन्थायाखैबा बोरैथो फैखो नों दे बेहाय मा मानसिलै आयु मा मुनुसमायालै नोङो औ हाथरखिया आंनोबो कल खालामदोंना बेखायसो आं फैदों बा सानैजोंल' कन्टेक्ट दंबावो माथो नोंसोरो ओइ जाम्बा बायदि बुङोलै आरे नोंखौ जेरै फन हरदों बेबायदिनो आंखौबो हरदोंना नाथाय आंनोथ' बे फन हराखै ओइ बे जारौआ आंनोथ' फन खालामाखैना आंखौ लिंहरालासे नों होमबा बिदाखौसो बांसिन ट्रेस खालामो आरोना नङा मेहेर आं नोंनोबो फन खालामदोंमोन मानो बिदि बुंखो नोङो गावनोसो रायलायबाय ओमफ्राय नों दिनै बेयाव फैबायना नङा नों फन खालामाखै आंनो एकदम नंथारा नंखाय बाथ्रा बुंनो सानदों नोंनि फन फैयाखैथ' आंनाव नोंसोरासो मा रायलायनाय दंखायोमोन बेबा बांद्राय सिमा दाबारसैलै मेहेर बुंखाबाय आङो नङाबा मा बेटा आयौ नों मानो बिदि दावराव दावसि लुबैखो मेहेर मा गोदाव सोराव जानला मोनला खोथा बुंखो माने हाथरखिया नोंजोंसो फैखादोंमोन दाना नोंनो लानानै दोनफैखुमादोंमोन बेखौ मेहेर बेबायदि बाथ्रा सानथारबाय नोङो मेहेर आरे बे खर'फ्रा थिग गैला नामा नोंना औब्रा दा सैथोखौ मिन्थिबाय नालाय आंथ' मेन्टेल जाखासिगोन ना आंखौलाय नोंसोर सानैजों लोगो नांनानै खर' गाज्रि बानायखासिगोन दा आयै मा जामारखो नोङो हो मेहेर नोंनि फनखौ नाया मानो आं नोंखौ फन खालामथारदोंमोनथ' आं नोंखौनो गिबियाव खालामग्रोदोंमोन ओमफ्रायसो आं बेवाइफोरनो फन खालामदो आंनावनो दं नाम्बारा दासिमबो गुबुननि नाम्बारजों हरदोंमोन अब्ला आंनाव हरनायालाय बहा गोमाखो नोंनोथ' हमथादोंमोन मेहेर नायनायसाय रिसिभाव दं बे दाबो ओमफ्रायथ' नोंनि एड्रेसखौबो सोरबाया गुबुनासो खिन्थाहरदों नों बावसिया जाखो ना माखोब्रा मेहेर हो नायदो बुरियाबोथ' बा मा नायगासिनो नोंसोरो जों फिल्मसो नायगासिनो नै मोजांथार ओमफ्राय नोंहालाय बहा थाबोनायमोनलै दिनै थुनथिलि माथो बुंबावनो न'आवबो खामानि दंमोन बेखायनो फैनो मोनाखै थाबखौनो बेरे आंबो नायनो मा नायदों नोंसोरो आयौ माबेलाय गोदान फिल्म नामा थुनथिलि गोदानानो ओंखारदोंदां नङा माथो गोदान नङा बियो आरो बेलाय कपि खालामनायसो कपि खेबसो बियो बे फिल्मखौथ' सासे आदानाव नुखांखाबाय आं सिगाङावनो आदानि स्टाइल बेथ' नाथाय जोंथ' दासो नुदों आदानि स्ट'रिखौनो बानायफिनदों बेथ' नै डायलगाबो मिलायबावोसो नाथाय नों माबोरै हमनो हाखो
नोंसोरनिखायनो आङो बेबायदिनो खायसेया फसायबाथाय बानायफिनो ने बेलाय भिडिअ सिगांनो होखानायसो आदायानो बे नोंसोर नायनाया कपिसोलै आदानि मोजां मोनना बानायफिनखादों बे मालाय आदानिखौनो मालायनि खस्थ' खालामनायखौनो बिदि बानायफिनलायलायो आरो जोबोद दुखुनांथावखा आङो आदानि भिडिअ नायबाय थाखायो नालाय ओंखायनो मिन्थियो आरो आदानि स्ट'रिखासो आं नायनानै सिनायखाबायना हनै बेखायनोथ' बुङो गावबागाव साननायजोंसो बानायनांगौ ने औथ' थुनथुलि ओमफ्रायथ' हायाबा हाया गाव गावनो नाजानांगौ जोंबो नोंसिनि आदानि भिडिअ नायनोसैलै होमबा जायालै दानाबो आजिखालि मा बुंबावनो साननांगौरा बेफोरखौ बानायग्रायाबो एसे बेखौनो जोंहा जि मोजां नायदोंमोन औलै माथो बुंबावनो जाया बानायबाबो बानायफिनजायोसो माथो थ'दो होमबालाय जोंहाबो ओइथिं दसे बेरायहैबावनोसै आंथ' लाब गैयालै सानबेसे मालायनिखौ बिदि माबाय थानो हानो न' बेखायनो जा गावसो ट्राइ खालामनांगौ गुबुनखौ एसेबां फल' खालामनायबो थिग नङाना बेखायनो आंथ' हारसिं बिन्दाससो थायोलै टेनसनफोरखौनो जिउआव फैहोनो बायो आङो दुखु होननायजों जेबो कानेक्सन जाथ'वाखै आंना जेबो लोगोरि गैथ'वाना दुखुजों नाथाय मानसिनि जिउथ' मोनसेया माला बारहुंखा फैयो दा लोगोफोर जोंहा थांसै नायफैलाय मेहे दंथारो आं हरथारदोंमोन नोंनो बहाथो बेबायदि बोरै जानो मोजां नाय औ गासिबो मोजां नायजोबनाय नायदों आं बहा बोरोथो हा नाय बहाथो दङ आंथ' हरथारदोंमोन माथो ओमफ्राय मेहेर आंनावथ' दङ ना नै ओमफ्राय नों नायदो बहा दं नोंनो बोरैबा दानफ्लाङाखैथ' ना फाग्ला सानदों एसेबां जाम्बा ओमफ्राय बे नाम्बारजोंनो नै नोंनोबो हरदों जानांगौ ना हाथरखिया आरे आदा नोंथ' हरखागोन ना लोगोजे नोंस्रा बा आदाजों फैखुमानो थाखाय बेबायदि प्लेनिं हा मेहेर आं फन खालामनि र' बे मानसिखौ बेनाव सोंहरना र' फनानो माथो अपसोलै जेरैबायदि सानदों बिदि जेबो नङा मेहेर नों फोथाय बेफोर नोंनि गाज्रि साननायसो मानो बिदि सानलाबायदों दे गैया हाथरखि नों मा सिनायखायो बे मानसिखौ नङा आं बेखौ सिनायामोन नाथाय मा खामानि मावनो थांनायाव लोगो मोननायसोमोन बेहायनो आं बिनि फनजों हरथ'दोंमोन दा बिनि फना नांबानोथ' मोनथिगौमोन ना बे बहानि बेखौबोथ' आं मिन्थिया दोन नोंसोरनि बाहाना दोन एसेबां गोबावनि उनाव नोंखौ नुदों सानदोंमोन बारे आदा बा ओमफ्राय नोंबो थगायबावो नामा मोनथिखानानैबो जे बे हाथरखिया बहा दङ अब्लाबो नों आं खिन्थाबावाखै आंबो उनावसो मोनथिदों मेहेर ओमफ्रायथ' नोंनो फन हरखादोंमोन माथो आङो नङा एसे गोबावनिफ्राय मोनथिखायो नोङो माने बहा दङ गासिबो मोनथिजोबखायो नोंसोर नोंसोर आंखौल'सो थगायनो मोनबाय नों जोंखौ गोरोन्थि बुजिदों नाङादि थगाय होमबालाय नोंसोरनि नाटक नायनो फैयाखैलै आङो मा जालांखो नों मेहेर हो मेहेर नोंनोबो खेबसेल' हरदोंमोन आं बेवाइफोरनोबो खेबसेल'सो हरखादोंमोन आरो आं बेयाव हारसिंसो फैदों आं बिदिथ' जेबो सानाखै आरो बिदि नंखायाबो हाथरखि फन खालामनानैसो मोनथिदोंलै आङो ओमफ्रायसो माने आं सफैग्रोबाय आरोना औ नाथाय नों माखौ लानानै बिदि डाइरेक्ट रागा जोंफैदो जोंखौ आहाथ' हिनजावखौनो बुग्रा जादों नोङो मा बिदा अर नांदों मालायनि हिनजावजों थोद एसेबां बिदि साननाय रागासो जोंबाय आं मेहेर नोंखौ बेबायदि बुंनायनि सिगां लाजिनाय मोनासै मेहेर फाग्ला जादों नामारा नोंसोरखौ लाजिनानै ओंखाम मोनजानो आं हालासो खर'आनो हाला आङो फाग्लायानो नांदेरबाय खोमाहाय बेनाव जानला मोनला बुंनो मा खालामजादों बियो मेहेर होद आंहासो दाय जाबायना ओमफ्राय मानो बिदि अख्रा जालांथारखो दे बे जेनेबा मानि थाखाय एसे बुजिलै फंबाय आंहा जेबो सोमोन्दो गैया नोंनि हिनजावजों आंथ' बेयाव हाथरखिखौ मोजां लांनो होननानैसो फैखादोंमोन ना बिनि सायावथ' ओमफ्राय नोंखौ नेबावदोंसोमोन नाथाय नों फैनानैथ' माबा गोरोन्थि बुजिलाबायबाय मा जाबावगोनब्रा है बे मेहेरानोथ' दासान्दि माथो जामारदों आंजोंथ' बिदि उल्था उल्था जाफेराखैमोनहाय बियो जेन'बा गावनि बिमाखौ माबा एसे बुंब्लाबो दाय जाबाय आरो माबा मोनसे बुंब्लाबो दाय आं जेखि बुङा मानो माबा आंल' नङा जेन'बा बिदायानो बुङा मानो रागाफ्रानो गन्थंआवल' थाथारसै बे गथ' सासेना मा जालांनो हमखो बुंनो थाङोब्लाथ' हाथरखि थांनायनिफ्रायसो बिदि जादों ना मादों होननांगौ जाखोबा जियानो जा आं जेबोखौनो बुजि मोनला